आदसा मोलाभाइ आरो गांबाय आं दिनै नोंसोरनाव फंसे खोथा सोंगोन दे नोंसोर फिननाय होनो हायो ना हाया? मा खोथा सोंनो जालायखो ब्रा ना सिख्लाफोरनि बाथ्रासो सोंनो नागिरदों नोङो गोसोनाय थैनि माबा मोनसे सोंनो नागिरबा डाइरेक्ट सिख्लाफोरनिखौल' सानो नाङा ब्रा नोंलाय मा बे नामजों मानसिजों मोरला मोथा मारलाय नों मानसिया सिख्लाफोरनि नङा बेलेग खोथा सोंनो नागिरदों सिख्लाफोरनि नङाबालाय माथो देलाय सोंलाय मा सोंनो नागिरदों नोङो बिदिब्ला आं सोंनो आदसा मोलाभाइ नों खोन्थानो हागोन ना उन्दै समावबा गानफब जोमफब थायो जेलाना देरगोन अब्लाना लंथं जायो मा बुस्थु बेलाय खोन्थालाय बेखौनो सोंनो नागिरदों आंनाव फाग्ला बेलाय आं ओंखाम जाबा दै लोंफानायसो बेखौनो सोंबाय आंलाय बेलेग दस्रा खारा बुस्थुसो सोंनो सानदोंमोन नों बेखौ सोंदों फाग्लासो नोंबो हाथार मारगोनथ' बे सोंनायनि फिननायखौ नों हाथार मारोना देलाय खोन्थालाय मा जिराद बियो मा बुस्थु जागोन दे खोन्था आं हायो बेखौलाय मा गोरा बाथ्रा बेलाय बेनि फिननायखौ होनोलाय नों गांगु भाइनाव सोंलाय गांगु भाइया हायो ना हाया बेनाव सोंलाय बेखौ बुंनो थिनलाय बे बुङाबानोथ' आं बुंगोन दा बेखौलाय मोला आदा नोंसो होनांगौ दा उला आदायालाय नोंनाव सोंदों नोंसो होनांगौ नोंनि फिननायखौलाय आं बोरै होनो हानांगौ आंनाव सोंनायबालाय आं होगौमोन नोंसो होनांगौ आं होआलै नों हो मानसियानोथ' हामारोना हामारा जाखोब्रा मा मालायखौसो नारथेना हरखो नोंलाय हायाबा हाया होनना बुंना लालै मा बेखौ थोनलाय गोदाव सेराव हाखाया बे मानसिया नंखायखौनो हायो होनना बुंना लाफादों बियो खम नङा माथो नों मोलाभाइ बे उला आदाया आंखौ हाया नंथारदोंलै बे मा आंखौ हाया नंथारदों बियो र' खोन्थाना होनां होमबासो गोमोन नोंसोर आंखौ हाया नंथारदों ना ब्रा खोन्थाबानांगौ खोन्था हायोबालाय खोन्था माखौथ' एफा दारखि नुरखि जालाबाय थाखो उन्दै समावबा गानफब जोमफब देरबा लंथं थायो बेलाय औवा मेवासो दा दायखौ जों अनला जायो दाउ बेदरजों जायो अमा बेदरजों जायो मेवायासो गोरलै समाव दालाय बिबुजों बुंफुवा खोमोन जामफ्राफ्रा थालायनाय जेलाना देरगोना खोमाथ' बिबुरा गुजोबोना बेखौनो बुङोब्रा आंखौ हाया नंथारमारदोंमोन ना दासो बुजिसिनदां नोंसोर आंखौ माबायदि मानसि दालाय माथो सिरि थानानै नोंसोर सानैबो आंखौ जाम्बा नुथारदोंमोनथ' नोंसोरो आंखौ हाया नुथारदोंमोन ना दा मा बुङो र' मा बुंनो नागिरदों नायथारनि आं बिसोरखौ साला सुवारा हामा थाबायसो माथो बेलाय आंलाय बेखौ हानाय नङा सानदोंमोन माथो रोंखुमा दं माथो बेयो साला सुवारा माथो मोलाभाइ मोजाङैनो हाथारमारगौ माथो नोंलाय आंलाय नोंखौ हायासो सानदोंमोन आंलायखौ साला सुवार कि बादसा काबि नहीं आदसासो नंदोंमोन हायो माथो नोङो आंबो मोला आदाखौ हायासो नंथारदोंमोन माथो हामादोलाय नोंबो खोन्थानो हागौ माथो नोंबो खारासो माथो नोंबो मानसिया दासो बुजिदों नोंसोरो बेखायनो जाम्बाखौ जाम्बा साननाङालै सावलुनखौ सावलुन साननाङा जाम्बायाबो सानसे समाव खामानि होयो सावलुनाबो सानसे समाव खामानि होयो मिथिगौ फंबारगौलै भाइ नंनायालाय थिगखौनो बुंदों नोङो दानिखौथ' जेन थेन होनो हाबाय र' एबार खनसेयाव नोंखौ नायबावनि आं खनसे नायबावथानसैब्रा आं नोंखौ हायो ना हाया फंसे बाथ्रा सोंबावनोसै आं नोंखौ मिथिबाय बेसेबां सोङो मा फंसेल' 100 खोन्दो 1000 बारखौनो सोंना बेसेबां सोंबाय थालाय गासैखौबो खोन्थाजोबनो राजि आङो थिग दं बिदिब्ला सोंमानसै आं नोंनाव हायो ना हाया एबार खनसेयाव नायबावथारनो नोंखौ बेसेबां एक्सपार्ट नों मानसिया मोला फाग्लाया खनसे हानायखौनो बिराद हानाय बायदि मोनथारदों बियो बोरैबा खनसेखौ जेन थेन हाफ्लांगारदों बेखौ गम गैया बियो एबार खनसेयाव नायथारबावनो दां बेखौ हायो ना हाया मोला एबारनिखौबो नों होनो हामारगोनथ' उलाय दे आंखौलाय जाम्बासो सानखोना माखो ब्रा मा हायै बायदि बुंलाबाय थादों बेलाय सोंथोंलाय बे माबायदि सोंनो नागिरदों आंखौ हाया नंथारदों बियो हायो ना हाया नों सोंग्रोब्रा सोङालासिनो आंखौ हानाय हायिखौ बुंबाय थाबालाय बोरै जानांगौ नों सोंदोलाय मा खोथा सोंनो नागिरदों डाइरेक्ट होखागोन आं अब्ला आं सोंनोसै नों खोन्थानो हामारगोनथ' दे मोलाभाइ नों बेखौ खोन्थालाय दैमा दैसा गासैबो रानलांब्लाबो दंफां गोजौआव दै थायो मा जिराद बियो बेखौनो हाया नंथारदों सोंनोबा सोंनो एसे गोराखौ सोंनांगौ ब्रा बे नंखाय बांखाय एफा गोरलैखौ सोंबालाय मा जानो गोराखौ नागिरना सोंलाय बेखौलाय आं ओरैनो खोन्थानो हायो माथो बेखौबो हामारगोनथ' नों मोना दा देलाय खोन्थालाय मा बुस्थु जागोन बियो हामारगोनथ' बेखौबो खोन्थानो मोना दे खोन्थालाय होमबा हायोब्रा उलादा हायो माखौथ' एफा आंखौ जाम्बा बायदि मोनथारदों नामा बेलाय नारेंखल फिथाइसो दालाय नारेंखल फिथाइयाव दै थाया बेखौनो होनो दा माखौथ' आंखौ हाया बायदि मोनथारदों नामा नोंसोरो बाब्रे बा मोलाभाइ हामारथारो माथो नोङो आंलाय बेखौनो हानाय नङा सानदोंमोन हायो माथो नोंदों नोंसोरलाय आंखौलाय दाना सोंनायनि फिननाय होनायनि थाखाय मा बान्था होगोन उला दा नोङो दे खोन्थालाय मा होगोन आंनो
नोंनि बान्थाया नोंनि बान्थाखौ आं मालाबा होगोनब्रा मालाबा नोंखौ गायदेजों रायलायनो होगोन ना गायदेखौ नोंजों रायलायनो होगोन आं बेनोथ' नोंनि बान्था जागोन ओरैमा नोंजों सिख्लाफ्रा रायलायखाया नोंखौ बासिखायो बेजों खनसे रायलायनो मोनबाथ' नोंहा गोसोम जागोन दा हाब उलादा माथो बरिया टारगेट लादोंलाय नोंलाय गायदेजों रायलायनो सानो नाथाय बे आंखौ बोराबोलै सेया खालामो नों बुंनानै होदोब्रा खनसेबाबो रायलायथारसै बेदिबाथ' इन्टारेस्टिं जाथारगोन सुवार मोलाया सिख्लाफोरजों रायलायनो होनबाथाय बिखा ख्लाब ख्लाब जाथारोबा थौदोब्रा उलादा धोरै रायलायहैथारसै माथो बेलाय मोला नों मानो एफा गरमब्रा मानसियालाय मोनगोन ना रायलायनो मोनगोन आं रायलायनो होगोन ना नों माखौ सिन्था खालामदों गाबोन समफोर होगोन ना दिनैलाय बहा लोगो मोननांगौ दिनै बिसोरबा बहा बेरायहैदों आमथिसुवानि बहाबा थाइजौ खान्थालफोर जाहैदों खोमा लोगोफोरनाव दिनैलाय बहा लोगो मोननो फाग्लालाय नेनो हाथारि बायदि बुंथार माथो नोंलाय थिग दं बिदिब्ला आं नोंसोरनो गाबोन मोनसे सल' खोन्थागोन दे मैदेरनि सल' खोन्थागोन आं नोंसोरनो गोदो गोदाय मैदेरनि सुंदाया गुसुंसोमोननो माब्रै गोलाव जाखो बे सल'खौ आं नोंसोरनो खोन्थागोन